बे समाव बयबो मिथिगौ जे बिटिसिनि जा विधानसभा गासै मोनजिबा विधानसभा बियाबनि गेजेराव मोनजि विधानसभा बियाबावनो बिपिएफ राजखान्थि दोलोनि बिजाथिफ्रा देरहासार जानानै गोदान जारिमिन सोरजिबावबाय। बिनि गेजेरावनो दायो ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिख्रुइबो सावरायजासिननाय मोनसे बियाब बेनो जाहैबाय उदालगुरि विधानसभा बियाब, जेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'आ गोख्रों भाबै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जानायनि उनाव बिथाङा उदालगुरि विधानसभा बियाबाव बिजाथि महरै गसंदोंमोन। बेजों लोगोसे आरो बिपिएफनि गोख्रों सासे दैदेनगिरि लोगोसे बिटिसिनि डिपुटि चिफ रिहन दैमारि बिथाङाबो बिपिएफनिफ्राय एबा एनडिएनि बिजाथि महरै गसंदोंमोन। आरो दिनैनि समाव एबा बिसायख'थिनि समाव बयबो रायजो राजाफोरा आसा खालामदोंमोन दि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर' बिथाङा माहारिनि थाखाय जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जौगानाय लाबोनो थाखाय बिथांखौ देरहाहोगोन आरो बिथाङानो देरहासार जागोन होननानै बयबो आसा खालामदोंमोन। नाथाय जोबथायाव जा बिसायख'थिनि रिजाल्ट साननाय बे रिजाल्ट साननायाव दिपेन बर' बिथाङा जेननो गोनां जायो। 20,000निबो बांसिन भटआव जेननायखौ बे समाव नुनो मोननाय जायो। आरो बेनि जेननायनि गुबै जाहोना मा बेखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा थोंजों बाथ्रा बुंदों। जेबो खेंस्लायै बाथ्रा बुङालासिनो दिपेन बर' बिथांनि जेननायनि गुबै जाहोनखौ थोंजों बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि थामहिनबा बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा। आरो जेननायनि जाहोनखौ लानानै दुखु खालामनानै दिपेन बर' बिथाङा बाथ्रा फोरमायदों ससियेल मिडियानि गेजेरजों। बेखौ लानानैसो फिननाय होदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मा बुंदोंमोन बिथाङा जे बे बारनि बिसायख'थियाव माहारिबाद आरो इस्यु बेस पलिटिक्सआ जोब्बाय। माहारिबाद आरो इस्यु बेस पलिटिक्सआ इयुनाव सोलिनाय नंलिया, मानोना बे एजेन्डाया फैसाजों गेजेन जानांबाय। जाय माहारिबादनि थाखाय राजखान्थि फोथाराव फैगोन बियो फेलें जागोन, बेखौबो बुंनो थांदों दिपेन बर' बिथाङा। आरो बे माहारिबादनि थाखाय राजखान्थिनि फोथाराव फैनाया एसेबां गोरलै नंलिया, बेखौबो फोरमायनाय जादों। लोगोसे बे माहारिबादनि जा राजखान्थिनि फोथार बियो रांखावरिजों बायजाबाय एबा गेजेन जानांबाय होननानै बाथ्रा बुंदों। थारैनो दिनैनि समाव माहारिबाद एबा राजखान्थिनि फोथाराव फैयोब्ला बयबो बुंनायखौ जों माखासे दैदेनगिरिफोरनि खुगा खुगा बुंबोनायखौ नुबोदों दि जे राजखान्थियाव माबेबा मोनसे हारिखौल' लानानै राजखान्थि गेलेयोब्ला बेयो मालाब्लाबो जाफुङा। बे बाथ्राखौ जों माखासे राजखान्थिनि फोथारनि मेलाव जोङो नुबोदों बाथ्रा बुंबोनाय। लोगोसे थांनाय गोलाव समनिफ्रायनो माहारिबादनि जानानै एबा बर' हारिनि थाखाय खामानि मावनो माखासे राजखान्थिनिबो जोनोम जाबोदोंमोन। नाथाय माहारिबादनि थाखाय जोनोम जाबोनाय राजखान्थि दोलोखौ बांद्राय जोरनायबो नुवाखै आरो जोरगोन जोरा बेखौबो बुंनो हाया। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव बे बाथ्राखौनो बुंदों जे दिपेन बर' बिथाङा जे माहारिबाद जे बे बारनि बिसायख'थियाव माहारिबाद आरो इस्यु बेस पलिटिक्सआ जोबनानै थांबाय। जा ओनसोलनि इस्युनि थाखाय जायखिजाया बेफोर गासैबो रांखावरिजों गेजेन जानांबाय, जेननांबाय होननानै बाथ्रा बुंदों। बेखौ लानानै नाथाय गुबुन फिननाय होदों हाग्रामा महिलारि बिथाङा जे दिपेन बर' बिथांनि जेननायनि गुबै गोरोन्थियानो जाहैबाय जे खालि बर'ल' बाथ्रा बुंनायखायनो बिथाङा जेनदों। बिथाङा बुंनांगौमोन गुबुन गुबुन हारिनिबो बाथ्रा, गुबुन गुबुन हारिनिबो जौगानाय बाथ्रा। नाथाय दिपेन बर' बिथाङा जोंनि बर' हारिनि माहारिबादनि बाथ्रा साननानैसो राजखान्थियाव फैदोंमोन। उदालगुरि ओनसोलनि जौगानाय सोलोंथाइखौ लानानै, उदालगुरिनि लाइमोनफोरनि बाथ्राखौ लानानै, आथिखालनि जाखांफुहांनाय जेन जिफोरनि बाथ्राखौ लानानैसो बिथाङा राजखान्थिनि फोथाराव फैनाय बाथ्राफोरखौ गोबां बुंबोनायखौ नोंथांमोनाबो नुदों आरो जोंनि खौरांनि गेजेरजोंबो गोबां फोसावदों। नाथाय राजखान्थियाव थारैनो माहारिबादनि इस्यु लानानै राजखान्थियाव देरहासार जानो हागोन ना, बेयो मोनसे गिदिर सोंलु। दानिया फैदो बिदिब्ला दिपेन बर' बिथाङा जेननायनि गुबै जाहोनखौ माबायदि बाथ्रा बुंदों जों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै आरो नोंथांमोननो आबुङै खोनासं होदोनि। सार दिपेन बर'आ बुंदों दा एबारनि इलेक्सना माहारिबाद जायाखैनो, माने फैसानि गेम जादों होनना बुंदों फेसनि गेजेरजों। बेलाय दिपेन बर'निसो खोथा। दिपेन बर'आ जाहैबाय आबसुनि प्रेसिडेन्ट। आं बुंदों बियो आबसुनि प्रेसिडेन्ट। बियो बुंनांगौमोन खालि बर' जाथिनिल' आङो लिडार नङा, बिटिसिनि गासिबो जाथि जन'गोष्ठिनि जानानै आं खामानि मावगोन, बयबो आंखौ सहाय खालाम होननानै बुंनांगौ। खालि बर'ल' बुंबाय थादों बियो, बेवहायनो भुल जादों बेना। सार नोंथांखौ बुंबाय थादों बिथाङा नुनो बहुत डेन्जार नुयो, बिथांनि गोसोआ नरम होनना बुङो नोंथांखौ। बुङो सार नोंथां नुनो गोरा नुयो खिन्थु नरम बुङो सार, बे गोसोआ मा बुङो सार? ससियेल मिडियाआव भाइरेल जादों सार। नरम माने गोबां फागदोर अननो गोरों होनना बुङो। माथो जेखि जाया
जोङो रायजोनि थाखाय खामानि मावगोन स्पष्ट खोथा आरो बिथांमोनाथ' दलखौनो आरो नामखौ सोलायबावसिगोन नामा बिस्राथ' अयभास दङ